15 तारिखाव मोनसे गोदान टाइमखौ जोङो मोनफिनदोंमोन सप्ताब्रै टाइम बारलांनायनि उनाव थांनाय 15 तारिखावहाय जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन नाथाय बेयावबो खोब दुखु गोनां बाथ्रा सिबिआइ एडभकेटनिफ्राय 8 मास समय लाफिनबाय 8 मास समय फासयबाय फैबाय थानाय नभेम्बर दाननि 28 तारिखावसो बेल हियारिंआ थांबाय दिनै जोङो बेखौ नुनानै बर'ह एनडिएफबिफ्रा दुखु फोरमायदों आरो समग्र बर' रायजो राजानि मेगनाव दिनै मोदै गदों जे मानो थाखाय बेबायदि जादों होननानैहा दिनै सनितपुर जिल्ला इउनाइटेड फार्म अफ एक्स-NDFBनि बानजायनायाव माइनावस्रि हालामाव थानाय रायजो राजाफोरखौ लानानै जोङो गोबांथार ओनसोलारि जेंनाफोरखौ सावरायलायनाय जायो आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि समाज फोसाबनो थाखाय जोङो मोनसे कमिटि दादों बे कमिटिखौ ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेशन कमिटि होननानै नामाकरण खालामनाय जादों आरो बे कमिटियाव बे ओनसोलनि 40टा गामिफोरनिफ्राय सुबुंफोरा दिनै बाहागो लानानै आरो बेयाव बिबान नाजावदों आरो बिथांमोना दिनै जोंनो खोथा होदों बे ओनसोलखौ जौगालांनायनि आरो बे ओनसोलनि गाज्रि एक्टिभिटिस बे गासैनि सायाव खामानि मावनो बर'ह एनडिएफबिजों थाफानानै समान समानै जोंनि रायजो राजाफ्रा समाज सिबिनो आरो खामानि मावनो आवगायबोदों बेखौनो जों दिनै हाबाफारि हिसाबै मावफुंलांदों थांनाय 15 तारिखाव सुप्रिम कर्टआव रन्जन दैमारि सारनि बेल हियारिं दङमोन नाथाय खोब दुखुनांथाव बाथ्रा बिनि दानसेनि सिगांबो जोङो बेल हियारिं मोनसे डेट मोनदोंमोन सुप्रिम कर्टआव नाथाय सिबिआइनि एडभकेटआ टाइम बिनायलाय हप्ताब्रै टाइम बिनायलाय बेखौ टाइम होनाय जादोंमोन बिनि उनाव फैबाय थानाय नै थांनाय 15 तारिखाव मोनसे गोदान टाइमखौ जोङो मोनफिनदोंमोन सप्ताब्रै टाइम बारलांनायनि उनाव थांनाय 15 तारिखावहाय जोङो बेल हियारिंखौ मोनदोंमोन नाथाय बेयावबो खोब दुखु गोनां बाथ्रा सिबिआइ एडभकेटनिफ्राय 8 मास समय लाफिनबाय 8 मास समय फासयबाय फैबाय थानाय नभेम्बर दाननि 28 तारिखावसो बेल हियारिंआ थांबाय दिनै जोङो बेखौ नुनानै बर'ह एनडिएफबिफ्रा दुखु फोरमायदों आरो समग्र बर' रायजो राजानि मेगनाव दिनै मोदै गदों जे मानो थाखाय बेबायदि जादों होननानैहा दिनै जोङो नुदों सोरबा राजनितिकनि दैदेनगिरिफ्रा जेलाव थानाय बर'ह एनडिएफबिफोरखौ सख'नायनि खामानि मावगासिनो दङ होननानै रायजो राजाफोरनो भुवा मेसेज होगासिनो दङ नंखाय बाथ्राफोर फोलागासिनो दङ दिनै बिथांमोना जुदि थारैनो बर'ह एनडिएफबि जायफ्रा जेलाव दङ बर'ह एनडिएफबिफ्रा बिथांमोनखौ सख'नायनि जुदि खामानि मावदोंमोनब्ला दिनै सिबिआइ एडभकेटआ 8 माह समय बिनाय नङामोन हयथ' आर्गुमेन्ट लाबोनायनि गेजेरजों बा इजि आर्गुमेन्ट लाबोनानै हयथ' बेलखौ होगौमोन बेखौ जोङो मिजिंथिदोंमोन नाथाय दिनै जोंनि जायफोरा गोजौ थाखोआव एबा जायफोरा दिनै राजनितिकनि गादियाव जिरायनानै दङ बिथांमोना सरासनस्रायै जोंनि बर'ह एनडिएफबिफोर जोबथेसालियाव जायफोरा दङ बिथांमोनखौ सख'नायनि जेबो खामानि मावाखै बरंस बिथांमोना दिल्लीयाव थाङै गाथेहैबाय थानायखौसो जों नुनो मोन्दों बेनिखाय जों बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों जे बेफोरबायदिनिफ्रायबो सांग्रां जोङो जानो नांगोन आरो जोङो अब्लासो जेलाव थानाय जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिफोरखौ उदां अख्राङाव जोङो लाबोनो हागोन जोंहा रोजा मुंख्लंफोर दङ बे मुंख्लंफोरनि लिस्टफोरखौ गभर्नमेन्टआ बिनाय बायदियै जोङो दिनैनिफ्राय लानानै 3 बोसोर आगोलनो सरकारनो गथायबाय नाथाय दिनैसिमबो बेबायदि मुंख्लं अनसुंथाइफोरखौ जों नुनो मोनाखै बे दुखुनांथाव बाथ्रा जों एपिल खालामबोदोंमोन जिहेतु जोंहा गावारि खुंथाइ मोनसे दङ बिटिसि एबा बिटिआर मोनसे गावारि खुंथाइ दङ जोंहा मोनसे गभर्नमेन्ट दङ जाय गभर्नमेन्टआवहा मोनसे आयेन बानायनो हायो बेयाव बिथांमोनखौ जोङो खावलायबोदोंमोन जे नोंथांमोना मोनसे आयेन बानायनायनि गेजेरजों बर'ह एनडिएफबि जेसेबांखिनि मुंख्लंफोर दङ फैसा होनो हायाब्लाबो मोनसे रिकगनाइज होनो थाखाय मोनफा सार्टिफिकेट होनो थाखाय जों खावलायबोदोंमोन नाथाय बेफोरखौबो गुरुत्व प्रकारे लानानै खामानि मावबोयिखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जों बर'ह एनडिएफबिआ खोब दुखु फोरमायदों दिनै पुलिसफ्रा थाङै जोंनि मुंख्लं न'खरफ्राव भेरिफिकेसन खालामो जाय बेक्तिफ्रा मोनसे समाव होसो गावग्लिबाय बुथारबाय बै बेक्तिफोरजोंनो जों दिनै भेरिफिकेसन खालामजानाया जोबोद लासिंसिं आरो जोंनि मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जादों दिनै सोर एनडिएफबिमोन सोर मुंख्लं जादों बेखौ जों बर'ह एनडिएफबिआसो मोनथिगौ बिथांमोना दिनै पुलिसफोरा न'खर थांनानै दिनै पस्टमर्टम रिपर्टफोरखौ बियो नाथाय जिखिनि समायाव जोंनि बर'ह एनडिएफबिफ्रा बिर जोहोलावफ्रा मुंख्लं जादोंमोन बैखिनि समायाव गोथै सह'खौबो गावनि न'खरा थांनानै लायनो हानाय पर्यायाव गैयामोन आरो बैखिनि समायाव
मुंख्लं एबा गोथै सहनि खाथियाव थानानै आंनि गथ' आंनि फिसाला एबा आंनि हौवा होननानै बुंनानै लानोबो हायामोन बैखिनि समायाव बेबायदि मुंख्लं जालांदों जिउ गोमालांदों अब्ला पस्टमर्टेम रिपर्टखौ बे न'खरफ्रा बहा मोनगोन बिनिखाय जों एपिल खालामबोदोंमोन खावलायबोदोंमोन जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनांगौ रिकगनाइज खालामनांगौ थाइसेबो फैसा होनो हायाबाबो गांफा सार्टिफिकेट होनानैब्लाबो रिकगनाइज खालामनांगौ होननानै जोङो खावलायदोंमोन जोंनि जि गावारि खुंथाय जोंहा मोनसे जि गभर्नमेन्ट दङ बे गभर्नमेन्टआ जुदि जोंनि मुंख्लंफोरखौ सिक्रिटि होनायमोनबा रिकगनाइज खालामनायमोनब्ला बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकाराबो गनायनो गोनां जागौमोन नाथाय दिनैसिम बेफोर खामानिफोरखौ मावफुंनानै होनायखौ जों नुवाखै नेग्लेक्ट खालामनायखौसो जों नुदों फेरेंगा बिथाङा हयथ' एनडिएफबियाव खोब लास्टाव फैदों जाय बेक्तिया एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ सिनाया बिनि थाखायनो बिथांनि खुगायाव बेबायदि ओंखारो आरो गोबां एनडिएफबिफोरखौ बिथाङा सिनाया जायनि थाखाय रिहेबिलिटेसनखौ मोनजोब्बाय होननानै बिथाङा बुङो बिनि थाखायनो बिथाङा बे गोरोन्थिया जायो बेनिखायनो आं खावलायदों बिथांखौबो गासै नलेजखौ लानानैसो मिडियायाव बुंनो बा बर' रायजो राजानि गेजेराव नंगौ खोथाखौ बुंनो बिथाङाबो सोलोंथों आरो इसोराबो बिथांखौ बोर होथों